होदोसो देनां देरबा दिखांना लानो हागोन बा दिनै माथो बिराद हेन्डसाम जाना फैथारदों सिख्लाफोर नायनो फैयाखैथ' एसे अननाय दङ आंसो मिथिगौ बिखाबो खावना दिन्थिनो नामा नोंनो मेगनजों नायब्लाबो अहाया गोसो आंनि जिउजों मोजां मोनबाय नोंखौनो अर'से आं मानसिफोरा मानो बुजिया जों बायदि मानसिनि थाखाय जोंनि हेंथा गसंग्रा मानसिखौ फोजोबस्रांनाया मोस्रोम गाथारनाय बायदिसो सोरखौबा गिनानै उनफिनना थानाया आंनि आखु नङा लामानि जोंसिखौ एसेबां गोबाव दोननायनि खोथा फैया थाबैनो बोस्रांना लानांगौ दैमाया थैदोबाबोथ' रेगाया थैयाखैलै जोंना रेगाखौ फोजोबना लायैयाथ' गोरोन्थि जाबाय जोंहा खाफालावनो बिब्दि लिरनाय दंखायो जानांगौ नों जिंगा दासि आं नोंजोंनो दंना इसोर दं बेफोर इसोरनिनो माया माला मा जायो रावबो बुंनो हाया नोंनि फानजारिया आंनि थाखाय जेबो नङा